지금 토론해가시는 거 아래 라이즈 라자브라 많은 시방 좀 맞아야 많은 시방 포야 안 나오는라 이잡 기잡 뭐나 어디다 무장자야 남이야 당연히 조조 미대 덕정 미대 부모여 आदामना बबे लागोन जाखो निलबारिनि ओंखायनो माने ससमा गानाबाबो बिराद मोजां दं आरोना दाबो राफोदनो बबे लागोननि गोन्दागोननि ब्राबसोलाय बेसे गोजान जाखो बेजिन्थिफोराबा सावरायनो मा मेल हिसाबै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ खनसे गासैखौबो खनसे बरायफैनाय थाबाय आं दिनै दंफैयो जोंनि गगामुख हालामनि सिङाव थानाय बामोनपुर होननाय गामियाव बेवहाय जोंनि दिनै आन्चलिक एबसुनि मोनसे सावरायमा मेल लानाय जादों आरोना बोसोरिखिया सावरायमा मेल बेवहाय आं फैनायनि मेन खारना मेन थांखियानो जाहैबाय जोंनि नैबे गगामुख हालामनि सिङाव थानाय बामोनपुर होननाय गामिया जोंनि बर' गामिनिफ्राय गोबां गोजान डिस्टेन्सआव दं आरोना ओमफ्राय खाथि खाला बेबायदि बर' गामि गैया ओमफ्राय बेजों लोगोसे बेवहाय हाबनाय जितुनिखि बर' गामिनि जितुनिखि लामा कमिउनिकेसन बेयाव माने जोबोद गाज्रि आरोना दैज्लां बोथोर फ्राय हायानो फैनो ओमफ्राय दा मेसेंखाय मोजां जादों आरोना एसे दै गैया ओमफ्राय दा दैज्लांबा बिराद खस्थ' आरोना ओमफ्राय लामा सामाफ्रा बिराद गाज्रि हाद्रि गुफुं ओमफ्राय बिराद फिसा फिसौ लामाजोंनो फैनो गोनां जायो आरोना थ' बेनिखायनो आं माने नोंथांमोनखौ माने नैबे बामोनपुर होननाय गामिनि माने अबस्थाफ्रा माबायदि बेयाव थांनाय लामाफोरखौथ' आं नोंथांमोननो देखायनो हायाखिसै माने लामानि अबस्थाफ्रा आं हारसिंसो फैदों नालाय आं नोंथांमोननो देखायनो हायाखै आरोना नोंथांमोना एक्जेक्ट फैयोब्ला मालाबाफोर भिजिट खालामनानै जुदि बामोनपुर गामियाव मोनफैयोब्ला फैनानै जुदि नायफैयोब्ला नोंथांमोना मिथिगोन आरोना माबायदि खहा दिनै सावरायमा मेलखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना आं बेखौनो रायजोफोरखौबो एसे देखायनोसै लोगोसे ओमफ्राय गामियाव थानाय रायजोफोरजों लोगोसे ओमफ्राय सावरायमा मेलखौबो एसे देखायनोसै आरोना ओमफ्राय गामिनि जिथुनिखि थासारि बेखौबो एसे नोंथांमोननो गिदिंनानै देखायगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय गामियाव हाबफैबाय आं बे समाव गामियाथ' दाबायदिबा माने एसे स्रां आरोना मेसें बोथोराव गोदोनि बायदि नंला लामाफ्रा एसे मोजां जाबाय सिगांनिफ्राय गाज्रिबाय नै बेफोर लामाफ्रा गोदो माने बिराद अबस्था गैयोमोन मेसें माने हाब्रु जायोमोन ना दिनैनि जुगाव हाद्रि गुफुंलायनाय जाबाय आरोना मोजां अबस्थायाव फैबाय एसे नैबेनो बिथिङा नालाय एसे फिसायो आरोना बारा गिदिर नङा हा लानोसै जाबाय थांसै न' बबे लागोननि गोन्दागोननि ब्राबसोलाय बेसे गोजान जाखो बेजिन्थिफोराबा बेल' थान्दैफ्रा बेल' साबेसे फैदों 14 जन बरिया आं गामिखौ नायनो एसे नै मालाय फैबाय आरो बिथिङाव गामिनि दा दे नै मोसाग्राफ्रा नोंसोरलाय गामिनि ना मा गामिनि मा मेथाइखौ मोसागोन नोंसोरलाय माथो नै दामगासिनो दं मेथाइखौनो साबेसे साब्रै बामोनपुरनि नङा होमबा बामोनपुरनि बिहामजोफ्रा नै नायनानै ला मिथिङाव दा दे गामिखौ एसे नोंथांमोननो आङो रिभिउ खालामना देखायनोसै माबायदि गोदोथ' जों नुबाय थायोमोन दा एसे सोलायबाय बहुद सोलायबाय नैबे जाहैबाय स्कुल LP स्कुल बामोनपुर गामिनि सासे आदैखौ लोगो मोनबाय आङो ओमफ्राय गामियाव ओरैनो न'खर बेसेसो दं जोंनियाव 40 घरसो जागोन नामा 40 घर गासिबो एकदम फुराना गोजा ना ओमफ्राय लामाफ्रावथ' गोदो जों बल जोलाबायबा बिराद माबा नुयोमोन नै बेफोर लामाफोरखौ नै दिनैनि दिनाव एकदम सेंग्रेबेल जाजोब्बाय बेसे गोबाव जाखो बिदि लामा मोजां बारा गोबाव जायाखै 6 बोसोरसो जाबाय नामा ओमफ्राय ओरैजाय बेसे गोलाव दंबावो लामा नैबे खोलाथिंजाय ओरैहाय एसे दंबावो बे गेजेर नांनानै दं आरो आच्छा ओमफ्राय माइ मारा हाजोब्बाय दा गासिबो बर्थमान माखासे होजोब्बाय आंहा दङ एसे दङ आरोना माइआथ' बिराद जायो नोंसिनाव माइआ जायो जानाया माइ हानाय जानायनि जाहोनावनो बिराद खस्थ'जोंबाबो माने गोदो माने लामाया बिराद गाज्रिब्लाबो खाराखैमोन आरोना ओंखायनो माने दा थायै मोजां जाबाय नङा होमबा मोजां जाबाय आं एसे खोला नायबावसै नङा होमबा दे दा मिथिङाव थांसै दा मिथिङाव थांसै दे आदै माने गामियाव गासिबो मिथिङाव थांनो मुखुब गोजा गासिबो नोंहाबो मिथिङाव थांसै बबे जराव नोंसिनालाय न'आलाय बारमान मोन ना दे माने गामियावनो बिथिं सावराय मेलखौ गामियावनो लादों नालाय गासिबो गानै जोमै माने देलाय हिलोबै गामि मेथाइयाव थांनो होननानै फैजोब्बाय आरोना ओमफ्राय माने जोंनि आन्चलिकनि फ्राय थान्दैफ्रानो फैजोबाखै नालाय मोनफैजोबाखै थ' बेनिखायनो एसे आं गामिखौ एक्सप्लर खालामना देखायनोसै आरोना माने रायजोफोर फैनो दंबावो ओमफ्राय माखासे प्रग्रामाबो जानो दंबावो नालाय थ' ओंखायनो गामियाव जेसेबां माने हायो नोंथांमोननो हाबनानै नोंथांमोननो आं एसे देखायनोसै आरोना नङा होमब्ला ओमफ्राय नैबे जाहैबाय ब्रह्म मन्दिर नैबे गामिनिनो
नैबेयाव सासे एकदम गाहायला आदै नुहुरदों आं बेजों एसे रायलायहैनोसै नामा आङो फुख्रिफ्रा बिराद मोजांनि फुख्रिया रानलायब्ला एथ' दलायाव फुख्रि रानदोंना मिथिङाव थांसै ना आदै मिथिङाव दे आं ओरै हाबलांना देखायनोसै दै आयंआ मिथिङाव थांला मिथिङाव नायनो थाङा आयंआ मिथिङाव थाङा मिथिङाव एकदम आयंआ माने गाहायला बोरायथार ना गोजांदों ओमफ्राय आयंखौ एकदम बिराद फुराना नुबाय नोंनो देरसिन नामा गामियाव बैसोआव ना नोंनिफ्राय बैसो देरसिन दंबावो सोरबा दंजोबबावो नोंसोर बायदि बैसो जानाय बोराय ओरैनो साबेसे दं गामियाव ओरैनो साब्रैसो दं साबा दं बेमार आजार गैया एकदम मेगनाबो गुनुथार खोमा ससमा गानब्लाय बावाखिसो मेगना थिगानो दं दा परा थिगानो दं दा बारा सिनायहरा आरो होमबाबोथ' ससमा गानाखै ससमा गानदावबा अभ्यास नांगौलै ओमफ्राय बेसे खै बोसोरसो जाखो आयंआ बे नोंसोर हादान लाफैनाया नोंसोरनो नामा जेनेबा जायगा लाफैजेननाया नोंसोरनोमोन नामा नोंसोरनोमोन बेसे ओरैनो खै बोसोरसो अनुमानिक नोंनि बैसोखौ नायनानै बे खै बोसोरसो जाखो जेनेबा खैस' बोसोरसो जाखो माने 70 बोसोरनि बारबाय आरोना बे जायगाया 70 बोसोरनि बारबाय आरोना बे समाव माबायदिमोन जायगाया नों फैनाय बे समाव जायगाया हाग्रा गोजामोन नोलोबारि गोजामोन बे एफा गोजानाव बोरैथो फसन्द जानानै फैखो ना जायगाखौ बोरै फसन्द जानानै एफा खनायाव बोरै फैखो नोंसोरो बोराय बुरिया लाबोबाय दे बोरायलायबाय दिनैसिम ना दिनै मोजां जाबायना कन्डिसनफ्रा मेसेंफ्रावबोथ' आवगोल बेबायदि नङामोन लामाफ्रा बिराद गाज्रिमोन मेसेंबाबो बिराद गाज्रिमोन मेसेंबाबो हाब्रु थालायलायनाय जायगामोन नङा होमबा दिनैसो मेसेंबा स्रां स्रां आराम जाबाय नङा होमबा मेसेङाव मोजां ना न'खर फरियाला बेसेबां देलांबाथाय थानो गोसो जाया आरो देलांबा गोसो जाया दे गोजोननाय थाबाय दे आयं नोंसोरबो गामिनिनो ना गामिनिनोखा गुफुरनिसो गुफुराव मा खालामफैदों नोंसोर आलासि जाना फैदों ना मादों नोंसोरलाय ना मिथिंखौनो नायनो फैखादों गासिबो गुफुरनि गोजा माला फैनाय नोंसोरलाय सेंग्राफोर गोजा फरायनायफ्रा बिए कमप्लिट दा ओरैनो जेबो मावथ'वाखै आरोना एम ए लायासै लाथ'वासै बबेहायमोन कलेजआलाय जोंना माबा सयदुवार ओमफ्राय फंबायना एखे लोगो दे मिथिं नायफैबाय नङा होमबा नायदो जोंनि गगामुगनि मिथिङाव माबायदि जायो सावराय मेला ओरैनो बिराद खना जायगा हिसाबै माने थांलाय फैलाया बारा थिग नङा बेनिखायनो माने रायजोफ्रा थाब फैख'नो हायाखै दे फंबाय थाथ' आं गामिखौ नायनो जोंबो खम बिराद बे गामियाव फैनाया खम माने थांलाय फैलाया गोजान नालाय जों फैबाय थानाय ओमफ्राय थब्लं बिदि बबेबा थांनाय लामा नङा नालाय बियो जों माने फैख'वा माने बेयाव नांगौ इमारजेन्सिबासो फैनाय जायो दे थाथ' फंबाय ओमफ्राय गामिखौ एसे खोलाथिं देखायनोसै आं नोंथांमोननो नोंहालाय मिथिङाव थांसै नोंहाबो दे ओरैनोथ' मानसिखौ आं लोगो मोननाय नंला बाथ' अब्लाबो माने जायगानि अबस्थाफोरखौ नायनानै लादो सोरबाफोर माब्लाबाफोर फैनो गोसोब्ला नायनानै फैनो हागोन आरोना बेबायदि लामाफ्रा फैयै लामा माने गामि गेजेरनिफ्राय बिजौआव खर' बिजौआव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नैबे मा न'थाय बे न'खौ आं बारा हमना मोनासै माबा खोमा बियो अंगनबादि सेन्टार नामाथाय बिराद दलहा जायगाफ्रा बेफोर सब नोलोजों दैजों गोजा ओमफ्राय नै बेफोरो हा गावजोबनाय माबानायानो राननानै बावाखै लामा राननायानो बावाखै माबा दै राननायानो बावाखै ओरैथ' नै एकदम थारायबारि गोजा नै बेबायदि अबस्था गामिया ओरै साहाथिं एसे गोजौसिनखाय एसे मोजां ओमफ्राय नैबे खोलाथिं एखेबारे अबस्थाया गाज्रिथार जायगायाबो दहला ओमफ्राय लामाफ्राबो एखेबारे बेबायदि सेन्ट्रेल गैया बेवहाय दैज्लांबा बिराद गाज्रि जागोन बेयाव मेसेङावनो दाबा गोजौखाय अबस्था गाज्रि नायलायनि ओरै न'खर बेसेसो दंबावोलै ना गामिया गामिनि दा ओइ बेसेसो दंबावो गोलाव गामिया गोलाव दंबावो ना जेसेबां हायो आं नोंथांमोननो देखायजाना ओमफ्राय नैबे लामानि अबस्थाफोरखौ नायनो बे लामानि अबस्थाफोरखौ नोंथांमोना नायबा मिथिगोन दैज्लाङावहाय माबायदि अबस्था जायो बेखौ मिथिगोन आरोना ओरैनो मेसेङावनो माबायदि हाब्रु रानथाबनाय गोजा गासिबो ओमफ्राय नै बेफोर दागोफ्रा माने जेन थेन माबा मोनसे साइकेल बा बाइकफोर नारना लांनाय अबस्थानि माने दागो आरोना
बेफोरावनो जों हमना मोनो दैज्लाङाव माबायदि अबस्था जायो गामिनि खोथा लामाया माबायदि जाखो नोंसिना माथो दैज्लाङाव माबायदि जायो लामाया नोंसिना दैज्लाङावलाय गाज्रिथार जायो बारा होमबाबो एसे माबा जायो आरो दै जाजोबो ओमफ्राय जों दै बोहैला जोबो हाखर जाना दं हाखर जाना दं मिथियाव थांसै दे ओमफ्राय नै एसे नायनि र' ओमफ्राय नै बिथिं नायलाय नै ओरैबायदि माने हाग्रा जोबोद औवा गोजा नै बिथिं नाहरनायफ्रा सोब औवा गोजा थारायबारि ओमफ्राय नैबे दोल गोजा आरोना थ' जोंनि मिमां गगामुग हालामाव थानाय बा जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव सोरबाफोर थानाय माने बर' सुबुंफ्रा जुदि बामोनफ्राव नाय गामिखौ नुवाखैब्ला आं देखायनो बाय आरोना ओमफ्राय एसे दंबावो नोंथांमोनहा नाय बेसेबां न'खर दंबावो बेसेबां गोलाव दंबावो बे जेसेबां दंबावो बिसोरनि न'खरनि अबस्थाफ्रा माबायदि एसेबाबो देखायबावनोसै आरोना ओमफ्राय लास्टआव बे जेनिखि सावराया मा बेनि कन्डिसनखौ जोंनि गगामुग हालामाव साबैसे बेसेबां माबायदि बर'फोर दं बेखौनो एसे आं नोंथांमोननो देखायगोन आरोना मिथियाव थांसै नोंस्राबो आयो सेंग्रायाबो टपिक लामलायदोंलै बामजाया नुवाखै थाबायदोंलै बिसेयाव ना लासिंसिं बामजायो नालाय ना मा नामलै सेंग्रा मा नाम देलाय खोन्थालाय लहित महिलारि होन माबा लाजिदों ओरै न'खर बेसे दंबावो ओरै माबा दंबावो खोमा सातगरसो दंबावो दंबावो ओरैथ' मानसिफोर गैला दा न'आव रावबो थांजोब्बाय गासिबो ओरैनोथ' आं रावनावबो हाबनाय जायाखै बारु ओमफ्राय मानसि गैखाय इजों जाबजों माने नायनानै लादोंलै नै मादैखौ खनसे देखायनोसै आं मिथिङाव थांनो देलायगासिनो मालाय सिन' पाउदार फोनफबगासिनो मालाय नै ओंखाम जाखांबाय जाखांबाय मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो बे आलुआनोसै एखेबारे बामोनपुर गामिनि एकदम गाहेला बुरि गाहेला ना नोंसोरबायदि बोराय बुरि आं ग्लाम नुबाय दानि ओरैजाय बिदि ग्लाम दंथारो खोमा ना बैसो गोरानो मेगनफ्रा माने ससमा गानाखै दै रावबो आं दानि थाल खालामदों माने रावबो ससमा गाना बिराद मेगना गुनैनो दं खोमा दाबो मेगन गुनु नंथारा नुला बबावबा सोरबा बेनो जानाय लोंनायाबो सासे आरो बैसिम गोग्लैनानै दङ एथ' अहाय बोसोरसेयानो जाबाय खोमा हामाखै गोग्लैनानै दं मानसियानो साख्रि बायदि सिखारनो हाला नोंसिनिखै देरसिन हासुदै बिहामजोफ्रा गाननांगौ जायो नोंसिनिखै देरसिन आरो बैसोआ ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय मादै बेसे गोबाव जाखो मादैया बेयाव जेनेबा रायजो जानायफ्रा जाबाय दे गोबावैनो हाबा जाखांनायनि उनाव बेयाव हाबाखौ इयावनो जाखादोंना रावबो जाना फैनाय हजों कामरुगावमोन जोंना कामरुगनिफ्राय फैदों नलबारि नोंसोर फैजेनबा न'खर बेसेसो दंमोन बामोनपुर गामियाव न'खरसे माने जोंना दंखाजोबोमोन बेनिफ्राय जोंहा हजों नलबारिनिफ्राय ओजों फैनायसै इनिफ्राय थांनासो फैफिननाय ओमफ्राय दा माइ दैफ्रा बिराद जायोना जायो जोंनाव ओंखायनोथ' गारनो खारनो हायाखै ओमफ्राय जानाय लोंनायफ्राबोथ' बिराद पियर सेन्टारफ्रा गोजान नालाय माने मोनख'वा लकेल मैगं बायदिसिना ना दाउफ्रा ओइनो नाय दाउला खासिफ्रा एखेबारे ओंखायनो माने ससमा गानाबाबो बिराद मोजां दं आरोना दाबो दाउला खासि दंथ' आरो राफोदनो पियर मैगं नाया गुरब्लानो मोनो माथो नाया माने नायाथ' बिराद मोनो बिसिनाव मोनो दै जेराव दै दं बेयाव ना दं आरोना दे सिन' पाउदारफ्रा दाफबदो बिथिङाव नुजाहैदो दे थाथ' दे दायो 12ता जाबाय खोमा दे माने सानसुनि 12 बाजिबाय खोमा होमबाबो माने नैबे औवा सिङाव फुं बायदिसो एखेबारे जायगा दलहा नालाय गोजांस्रो मोनलायनाय एकदम खोमसि खोमलाव आरो जायगाया नैबेयावथ' माने मेसेंबा हाद्रि दैज्लांबा हाब्रनदां बेवहाय लामानि अबस्थाखौ आं नायनानै सिनायखाबाय बेवहाय दा नैफोर न'आव थांनानैबो लाब गैला मानो होनबा माने न'आव रावबो मानसि गैला ओरैनो लामा दानि मानसि नुदोंमोन आङो दंना गैला नोंसिना लास्ट नामा ना आरो दंबावो न'खर बेसेसो दंबावो बामोनपुराव माने बेबायदि दुखिया गोरिब नुनाय नङा दै गासिबो ओरैबायदि फाखा गोजा नङा गासिबो आंथ' फ्राय हाबाखिनो जेराव मानसि नुदों बेवहायल'सो हाबनाय जाबाय ओमफ्राय मिथिङाव थाङा दा थांगोन माइ मारा जोबजोब्बाय ना बुरजा गायथारो खोमा ओरै सिदा नामा दुब्लिया जोबोद जायो नै माइआ नै आं एसे देखायनोसै नोंथांमोननो नैबे दुब्लियानो आरोना बिसिना दुब्लिया ओरैबायदि माइ जायोना गासिबो थांजोब्बाय ना दे गामिखौ एसे देखायनोसै ओरैजाय थाथ' दे नै जोबा माथो गामियानो फंबाय गामिनि ना मिथियाव थांसै ओमफ्राय ओरै खोला न'खर बेसेसो दंबावो नोंसोर गामिया न'खरनि मिथियाव थांजोब्बाय खोमा ना गासिबो फंबाया नै मिथियाव थांसै गामिनि हिसाबै दासो दहाय फुंनिफ्राय मावगासिनो खोमा बेस्राफोर नोंसानिनो फरायगासिनो दं ना फरायगासिनो दं मायाव फरायगासिनो आं मास्टार डिग्रि कमप्लिट खालामना दोनदों
जेरावबो एप्लाइ सेप्लाइ टेट सेट ओरैनो टेटखौ दा नैबे देग्लायसो होनो मोननायनो टेटआथ' सिगां होनाय बोसोर बेसे जागोन होनाय मास्टार डिग्रिया कमप्लिट जानाय बेसेबां लास्ट इयारसो कमप्लिट जादों दा जादोंसो आदसा ओमफ्राय फरियाला न'खर जोंहा आइ दं आफा दं फंबाय सासे दङ आदसा थ' गामियावहाय ओरैजाय न'खर बेसेसो दंबावो ओरैनो आरो न'खरसेल' मोनसेल'सो दंबावो टटेलि ओरैनो बेसेसो खै न'खर जायो गामिफ्राव 40 न'खर जायो ना ओरैनोथ' गामियाव फ्राय बिदि थानाय जाया खोमा ना थानायथ' जाया ओमफ्राय जेसेबां मोजां फरायनायफ्राथ' बेयाव सुबिदायानो गैया खाथियाव नङा होमबा ओरैनो जेसेबां थायो गोबाङाव थायो माखासे ओमफ्राय बाखिथ' गोजानावसो थांजोबनांगौ ना जोङो ओमफ्राय गामिनि अबस्थायाथ' नों दिनैनि दिनाव बेबायदि नुदोंना खमब्लाबो 10 बा 5 बोसोरनि सिगाङाव माबायदिमोन अबस्थाया बेनिफ्राय इमान माने दैज्लाङावथ' बिराद गाज्रि जायो माने गाज्रि ओमफ्राय थांलाय फैलाय नैबे लामाया बबाव मोनहैगोन दा इयो ओमफ्राय नोंना ओरै थांनो हागोन नोङो मेन रड ओंखारहैनो हागोन बै माबाजों नदिजों ओंखारबाय नालाय बेजों हाबफैयोना आदसा मिथिङाव थांदों नङा होमबा दा ओरैनोबाबो लोगो मोनलायखागोन नङा होमबा आं गामिखौ ओरैनो नायबावनोसै थ' माने आं बेबायदि एसे गिदिर खाङाखैमोन आरोना गामिखौ फ्राय फैनायबो जायामोन नालाय एकदम थाबायनानै हायरान जागौलायबाय आरो खोलाहा ओरैनो न'खरनैसो दंबावो आं थांनानै लास्टखौ नोंथांमोननो देखायनोसै बबेयाहाय माने बामोनपुर गामिया बबेहाय जोबो बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन आरोना नाय थ' फैयै आं माने बामोनपुर गामिनि जोबथा खोलाहा जोबथायाव मोनफैबाय आरोना नैबेनिफ्रायनो बामोनपुर होननाय गामिया जोबफैबाय जोबोद गोलाव नैबेखौनो जोबथा खोमा नैबे आंनि उनथिं नुनाया बिसोरखौ आं सोरबा हारसा न'खरसो बायदि मोनदों बिनिफ्राय बेलेग गामि खोमा ओमफ्राय नैबे आंनि उनथिं बिनिफ्रायनो स्टार्ट आरोना गामिया माबाया बामोनपुर गामिया खोलानिफ्राय जुदि नदिजों ओरै हाबबोयोब्ला नैबे गामिनिफ्रायनो नैबे न'खरनिफ्राय बामोनपुरा ओरै नांलांबाय आरोना गामिनिनो मिथिङाव खामानि मावना फैबाय खोमालै सेंग्राफ्रा नै मा क्लास मोनखोलै एसे खोन्थायाबा आं 7 ओमफ्राय इयो 5 मा स्कुलाव आंना खोरोंगुरियाव नोंनालाय माजारबारि बर' ना फरायनाया दे नोंस्रालाय मानो फैफिनखो ना मानो फैफिनखो माबा नायनो फैदों मा बेयाव मिथिंखौ नायनो फैदों गामि नुखाया होमबा गामियानो खारलांनाया जोंहा ओइ सुदिबार बाजार खाथियाव खारलांदों जोंहा ओरै कमलपुराव कमलपुराव दै बानाजों ओंखारलानानै हाथाय खाथियाव बायना थाफैदों दा इयाव मिथिं नायनो फैदों दे मा लाखालै सेंग्राफोर बुवा हरनै हरथाम थाथारगोन होनबालै दे आदा बबे लागोन जाखो नोलोबारिनि मा खालामफैदों बेयावलाय सिख्लाफोर फैदों थगायदों थ' जोंनि सावराया मा मेरला नैबेनो आरो ओमफ्राय आङो सिङाव ओरैनो हाबलांसै ओरैनो जास्ट देखायसैल' आरोना बेहाय बेनो बेनिखायनो बिथांखौ दायो गांसे आर'नाइजों बरायनानै ओमफ्राय सावराया मा मेल हिसाबै बेवहाय लिरनायखौनो नुगोन आरो नोंथांमोननानै आखाइ खबना हो थांफै न' ब्लांखौ फिसायब्लाबो माने आनसलिकनि नालाय बेबायदि फिसा बानायनाय जाबाय आरो बारा गिदिर रायजोफ्राथ' फ्राय फैबायानो जोंनि गवा हालामनि रायजोफ्रा फ्राय फैनानै जिरायफैजोब्बाय आरो फिरफिला बिर होनाय जायगाया नै बेफोरनो गवामुगदफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैहाय बामोनपुर मुंख्लंफोरनो मान बावनाय मानगोनां बुंथिगिरि जोंहा फनिन्द्र फंबाय थ' रायजोफ्रा उननिफ्राय बेबायदि गासैबो फ्राय फैजोबनानै सियारा कमप्लिट जाजोबबाय जोंनि गेजेराव स्टेज बेखेवगिरि जामुं बेखेवगिरि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनिनो फारियै गरखि बसुमतारी देलाय मानगोनां गामिनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन ओमफ्राय नैबे जिथुनिखि सावराय मा मेल बेवहाय बिराद खस्थ' मावनानै संनानै जाहोनाय गामिनि रायजोफोरखौबो नायदो एसे ओमफ्राय मा आइटेम बानायदों मा जाहोनो नागिरदों रायजोफ्रासो मिथिगौलै संगासिनो ना मा संदों नायनो माने फ्राय मोनजोब्बाय खोमालै माथो गैलानो बेलाय मा नोंनालाय आं बुजियाखिसै मा बुस्थुथाय आदसा ओमफ्राय बेफोरनो रायजोफ्राथ' बिसोरनो बेदर दं मा बेदर बानायदोंलै अमा बेदर अमाया गामिनिनो नामा थ' बेनो
जानाय लोंनाय आइटेम बानायनायफ्रा बिदिनो संग्रा खावग्राफ्रा गैजोबा खोमालै दुगैदों गासिबो थाजोबनायाव मोजां जागौमोन इंलिश मिडियामनि अनगायैबो दे बर' मिडियामाव सोयोब्ला जोंनि गथ' गथाया मोजांसिन सोलोंनायाव मोजांसिन जायो माने फ्राय खामानिया मावै माने जोबनाय फारियाव फैबायथ' बेनिखायनो जाहोनो हानाय कन्डिसनाव जाबाय नालाय माखासेफ्रा दुगैनो थांस्राबाय आरोना दा फैनानै संसिगोन माने खुरना होसिगोन सोरबा माने बिदिनो रायजोफोरनो जाहोसिगोन आरोना थ' रावबो गैजोबैखाय आं बेखिनिखौनो देखायबाय नोंथांमोननो दैया एसेयाव सेबखाङालै ना हामाबाखै हामाबा थाखाय सावराय मा बे जिथुनिखि जौसां बेखौ नैबे फिसा लामानि थिग ओरै सेरावनो बानायनाय जादों आरोना बेवहाय माने बाइक स्टेन्ड खालामनो बा गारि स्टेन्ड खालामनो बेवहाय एखेबारे सुबिदा गैया मानो होनबा बेवहाय बिदि लांदां जायगा गैया आरोना लांदां जायगा थायोब्लाबो बेवहाय बिदि दुब्लिफ्राव दोनजालाबाया दा माइया एक्सुवेलि गैया होमबाबो बाइकफोरखौ दोनजालाबाया आरोना बिदिनो बेफोरबायदि सोमोन्दो थानायफोरनि थाखायनो जोंनि माखासे जानो गोनां नङै बेमारफोर जेरै एड्स बेमारफोरा बायदिसिना गुबुंले सावराय माबायला जमा जाफैनाय रायजोफोरखौ नायदो जोंनि गगामुग हालामाव माबायदि रायजोफोर दं सफैबाय रांखान्थि बेलायावहाय जोंनि दख'रानि गेजेराव रांखान्थि बेलायावहाय गोबां गोग्लैसोनायखा दा गोबां बोसोरनि उनाव दिनै नैबे बामोनपुर गामियाव गोबां बोसोरनि उनाव 6 बोसोरनि उनावहाय दिनै नुफैदों गोबां दासिमबो गोग्लैसोनानै दङ जोङो नैबे समाव माने जोंनि गगामुग हालामनिफ्राय नैबेयाव साबैसे बेखौ एसे सिनायथि होगासिनो दं आरोना बेखौथ' आं ना नोंथांमोन मा होनो अब्लाबो आं माने जेसेबां हायो सोर बबे गामिनिफ्राय बाहागो लाफैदों साबैसे बाहागो लाफैदों बेखौल' ओरैनो जास्ट गोजाननिफ्रायबाबो देखायनोसै आरोना नाय बिराद गोजान जायगाफ्रा जुम खालामना देखायनो सेस्था खालामो 8 जन दङ नैनां सनापुर 7 सुथियापारा 4 सुथियापारा गैया नामा सेनं नोलोबारि 7 नै सानैल' सेनं नोलोबारि बेतबारि 7 सेनं धर्मपुर 7 सलसलि 7 धर्मजान 7 करमतला 2 गेजेर बेतबारि 3 सुग्रेंबारि 4 नारुवा 3 धनस्रिपुर नलाचल 4 काइजामाटी 2 बाहनिबारि 2 सेनं पाहारपुर 1 सेनं करमगुरि 7 दक्षिण नलबारि 7 महिमपुर ब्रह्म 4 महिमपुर ब्रह्म गैया नामा जराइगाव 7 जराइगाव मिलनपुर 2 सोरबा एटेन्ड गैया आरोना सेनं गोविंदपुर 7 गैजोबा मानसिफ्रा नैनं पाहारपुर 1 बिजयपुर बाथौ 2 नैनं गोविंदपुर 7 अनारि जयरामपुर अनारि 3
सा जतेसपुर सानै औगुरि सागु गोगोमथारनि औगुरिनिया 2 नং धर्मपुर साब्रै बाथौपारा सासे सासेया मा होनना सिखारगोन दा पानबारि सानै मा उनथिंसो नाहरगोन दाउलिगुरि साजि लास्टाराव सासेल' सिखारदों दलापारा साथाम बेखिनियानो थान्दाय गामि नुजाथिफैनाया गासै 48 गामि स्कुलाव दोनहैयो मास्टारानो फोरोङा बयथिं मानसिया उनथिं हरसानि फोरोङा उनथिं दिनै 4 बोसोरनिफ्रायसो स्कुला एसे गद जादों होनबा आसा थिगानो जा एबसुआनो जा बा जोंनि आफादानो जा बा लाइमोनानो जा गोबाव थैनाय थाखो दाबो सेम गद गैया जों थाइबा गाननानै थैगासिनो दङ गथ' गथायखौ फोरोंनानै आरो दानि गथ' गथायफोराबो बारग'जोब्बाय आं बेखौ बुङा खिन्थु नोंथांमोनखौ आं अफमान खालामाखै सार माखाफोरखौ खिन्थु आं खोथाखौसो बुंदों नोंथांमोनहा बुंनो हगारनायखाय खिन्थु आंनि नाथि पुतिनिफ्राय दाबो स्कुल गंसे जोङो मालाया गुबुन बेलेग देशनिफ्राय स्कुल खुलिफैनानै बेयाव खौथि खौथि थाखा खामायना लांदों खिन्थु जोंनि बर'आ बेयाव दाबोसिम स्कुल मोजां मोनसे गैया स्कुल मोजां खालायाखै आरो बुंनो थाङोब्ला खिन्थु गावनि गाव लाइफखौल' नायगासिनो दङ गावनि गाव लाइफखौल' नायगासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा मानो इसिबां जमा जाया मानो इसिबां फैया होनना बुङोब्ला हिसाब खिथाब मोना अडिटआ मोजां जाया गामियाव थांनानै ज' बिदि मिथिं दावथिं बिदि बुंहैयो ओरैबायदि माने थिग बेखायनो जोङो गाबगासिनो दं जों दाबो जोङो प्रत्येक बोसोरै साहित्यआनो जा 0 नम्बरानो जा जियानो जा जोङो कालेक्सनखौथ' हरबाय थायो मानो मोजां हिसाब मोना मानो मोजां हिसाब मोना मानगोनां बुंथिगिरि आं मोनसे बाथ्राखौ बारस'ना बुंनाय जादों अडिटखौ बोसोरिखाखौ बुंदोंना बले मिथिंखौ बुंदों बबे मोनसे अडिटखौ बुंदों केयार खालामनानै हो दा जेनेबा जों इयाव फैनानै बा बिनि अडिटफोरखौ किसुमान माने मोननो हाया आरो जाया माने मोजां हिसाब खिताब मोना होननानै ओरैबायदि बुङो अके दे आरो बेबो थाबाय मानगोनां सारमोन आंनि बुंनाया एसे बारा जानो हागौ नोंथांमोना दुखु मोननाङा खिन्थु स्कुलनि फुखै अफिस आदालत थाबायनाय फुखै आरो जों हारियानो गाव गावबागावनो जखौनो जाया मानो ज' खालामनो हायाखै ज'आथ' जानांगौ आरो मोनसे खोथा समाजनि खेथ्रआव मानगोनां बुंथिगिरि नोंथाङा बबे स्कुलनि खोथाखौ बुंदों बेखौबो जोंनो नांगौ बबे स्कुलनि खोथा माने दा जों जेराव मोनो नुना मोननाय दा जोंनि नलाटलिनिफ्राय एसामिसाबो गैया बर'आबो गैला आरो खायजामाथियाबो गैया स्कुलफोरा होमबा जोंहा बेसे दुखु नांथावथाव अके जागोन नलाटलाबोथ' जेने तेने सासे नलाटलाव दङ सासे मानसिया 7 फिसा खांनाय बे 7 स्कुलनि नामखौ लाखिना दोनदों होमबा नायदो बिसोरनाव फैसा गैया हाजिरा मावना जायो बबाव हरनो बिलाय स्कुलाव थिग बेखायनो आं नोंथांमोनखौ खुलुमो आखाइ खबजोबो जे जोंनि समाजाव जोंनि समाजखौ जों साफा खालामनो नंगौ आरो मोजां खालामो खिन्थु जों आरो नोंथांमोनानो प्राय बुंनो थांब्ला दुखु मोननाङा मोजां स्कुलफ्राव हगार हरो आरो मोजां माने टाउनाव हगार हरो मोजां खिन्थु फोरोङोबा जोंनि स्कुलाव बहा थानो आरो माने चेकआप खालाया दाथ' नोंथांमोना चेकआप खालायनांगौ होननानै स्कुलखौ मोजां लाखिनांगौ मोजां नायनांगौ आसलथे एक्सुवेलि क्लास जादोंना जायाखै क्लासा मोजां माने गथ'फ्रा मोजां फरायदोंना फरायाखै आरो दा गामिनि हाल सालखौ बुंदों देहानि सोमोन्दै खिन्थु बिदिथ' इसेबां खोनानो मोनाखै बिदिथ' इसेबां जायाखै नोंथांमोननि बे एबसु अफिसावदि बोरै थांदों खिन्थु जों इसेबां मिथियाखै बे खोथाया खिन्थु जानाङा आरो निजिनि हारिखौ बदनाम खालायनाङा आरो मोजां लामाजों थांनांगौ होननानै मोजां सोलिनांगौ होननानै गथ' गथाय फिसा फिसौ मोजाङै जालांनांगौ होननानै मोजां रां रुफा खामायनायनि खेथ्रआव आरो आगबारलांनांगौ आरो जोंनि हारिखौ लाखिलांनांगौ होननानै बेखायनो गोथैनो साबायखर थाबाय बिथांनिसिम दा बिथाङा बुंदों नलाटल गुदि फरायसालिनि जेंना दा लकडाउन जेब्ला जादोंमोन ना दा लकडाउन जानाय गेजेराव जों लकडाउनखौ नेवसिनानैब्लाबो नलाटल गुदि फरायसालियाव जों मोनसे मिटिं जादों आंनो लेक्सार होनो मोननाय गोसोआव दङ हयथ' बिथाङा दंना गैया मिथिया जों थांनाया बोसोरफ्रोमबो जोङो जेसेबांनाखि गुदि फरायसालि गोजौ फरायसालि दङ जों गामियाव मोनसे एवारनेस प्रग्राम लायो फोरोंगिरिजों
थ' लोगोफोर आं भिडिअखौ गासैबो माने देखायजोबाबाबो बेखिनिखौ देखायबाय आरोना ओमफ्राय गामिखौसो देखायनायावबो टाइमा थांबाय थ' बेखिनिखौ देखायबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना भिडिअखौ बेखिनिखौ फोजोबनाय गासैनिबो थेंक इउ फर वाचिं